लानो जा बिपिएफआनो जा पिस आरो इउनिटिनि सार्थआव बयबो जातीयताबाद आरो जातिनि इस्यु आरो एजेन्डा नेशनेल इस्यु आरो एजेन्डाखौ लानानै खामानि मावनांगौ। दिनै जराम पिपल्स मुभमेन्ट जाय मिज'रामाव सरकार दादों बिथांमोननि एजेन्डाया जुदि 1986आव जानाय माने मिजु नेशनेल फ्रन्टनि जि माने मिजु एजि एकर्ड बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि जातीय मिजु जातिनि जौगानायनि थाखाय जुदि बिथांमोना एजेन्डा लानो हायोबा दिनै बर' पलिटिकेल हान्जाफोरा जातिनि सार्थखौ बाद होनानै राजनितिक सार्थनि थाखाय मानो खोथा बुंगासिनो दङ। लानो जा बिपिएफआनो जा पिस आरो इउनिटिनि सार्थआव बयबो जातीयताबाद आरो जातिनि इस्यु आरो एजेन्डा नेशनेल इस्यु आरो एजेन्डाखौ लानानै खामानि मावनांगौ। दिनै जराम पिपल्स मुभमेन्ट जाय मिज'रामाव सरकार दादों बिथांमोननि एजेन्डाया जुदि 1986आव जानाय माने मिजु नेशनेल फ्रन्टनि जि माने मिजु एजि एकर्ड बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि जातीय मिजु जातिनि जौगानायनि थाखाय जुदि बिथांमोना एजेन्डा लानो हायोबा दिनै बर' पलिटिकेल हान्जाफोरा जातिनि सार्थखौ बाद होनानै राजनितिक सार्थनि थाखाय मानो खोथा बुंगासिनो दङ। जोंहा बेखौ लानानै माने दुखु मोननाय दङ आरो बे बिराद मोनसे आनफर्चुनेट इन्सिडेन्ट होननानै बुङो। दा बेखायनो बिथाङा बुंदों जे 60टा समस्ति जायोबा आङो सोरखौबा 10 बार खुलुमगोन होननानै। दा बे बाथ्राफ्रा मानो रज'यो मानो फैयो पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय बुंदों ना नोंथाङा बेखौ बादा होनो थाखाय बुंदों। जि समाव बड'लेण्ड आन्दलन जादों बे समाव बिथाङा बुंबाय 110% बड'लेण्ड जाया। बिनि उनाव एकर्डआ जाबाय एकर्डखौ बादा होबाय। बिनि उनाव आरो बिथाङा बे एकर्डआवनो उइटनेस हिसाबै हिमन्त बिश्व शर्मा सर्बानन्द सन'वाल हाग्रामा महिलारि बिथां साथामबो बेयाव सहि होबाय। सहि होखांनायनि उनाव बुंबाय जे बे एकर्डआ बिराद मोजां बेजोंनो जोंहा बड'लेण्ड जाहैसिगोन। बिनि उनाव एकर्डआ गाज्रि जाबाय एकर्डनि हेंथायै खोथा बुंबाय आरो दिनै गोदानै बुंबाय जे 60टा समस्ति जायोबा माने आलादा रायजोआनो जाहैगोन आरो समस्तिखौ जाहोनो हायोबा आङो खुलुमगोन होननानै। दा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय एबसुआ खामानि मावदों। बिनि थाखाय नेशनेल लेभेल स्टेट लेभेल आरो काउन्सिल लेभेलाव गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट खामानि मावनो गोनां दङ। रुलिं अपोजिसन UPPL BPF जि लेभेलाव थाया माने बिथांमोनाबो खामानि मावनो गोनां दङ। दा बेखायनो समस्ति बांहोनाय 8टा डिपार्टमेन्ट जि 1 नम्बराथ' सिमा बारायनांगौ 2 नम्बरा समस्ति बांनांगौ बे मोनसे क्लियार काट 3082 खान गामि दङ बेखौ जों एनहेन्स खालामनानै लांनांगोन। 40टा समस्तिनिफ्राय 60टा खालामनांगोन आरो बेजों लोगोसेनो 40टा डिपार्टमेन्टनि 39 रिलिभेन्ट रेगुलेटेसनखौ बाद होनानै जि सोलिबाय थादों एडिसनेल बेयाव 8टा डिपार्टमेन्ट एड जागोन 3 गोदान आरो मोनबाया एडिसन। दा बेफोरखौ लांनानै आर्टिकेल 280 एमेन्डमेन्ट खालामनानै डाइरेक्ट फाइनेन्स एन्टि डिफेक्शन ल' आरो बेयाव प्लेनिं कमिसन भिलेज काउन्सिल मिउनिसिपाल काउन्सिल सिट एनहेन्समेन्ट खालामनो हायोब्ला बिटिआरआ मोनसे मजबुत अबस्थायाव सहैगोन आरो बेखौ लानानै बर' हारिनि इयुन जोलै दानि आथिखालनि युथ जायफोरा लेखा गोरों जायफोरनि एमप्लयमेन्ट जेनेरेसन नांगौ साख्रि बाख्रि नांगौ जायफोरनि भबिष्यतआ सेकिउर जानांगौ बे आइजोफोरनि थांना थानाया सेकिउर जानांगौ बे लेभेलाव जोङो खामानि मावगासिनो दङ। दा बेखायनो जाति सार्थनि थाखाय बयबो हाबा मावनांगौ जोंनि आपिला बे आरो एकर्डखौ लानानै नेगेटिभ डेस्ट्राक्टिभ प्रपागेन्डा खालामनायनि खोथा गैया। गुबै बाथ्राया जाहैबाय जे दिनै जायफोरा एकर्डखौ सोंखारिदों एकर्डनि सायाव बाथ्रा बुंदों जों बेफोरखौ बुंनो लुबैया। खारन दिनैनि तारिखाव जुदि 17 बोसोराव 2003नि एकर्डखौ जुदि एनालाइसिस खालायोबा जायफोरा आन्दलनकारि जायफोरा सुक्ति खालामबाय सरकाराव फैबाय बिनि उनाव एकर्ड इमप्लिमेन्टेसना बिथांनि बै समाव हाग्रामा महिलारिनिमोन दिनै प्रमद बर'नि 2020नि उनाव। दा बेबादि बाथ्राखौ जों जुदि एनालाइज खालायोबा 95 भिलेज एडिसनेल भिलेजआ सरकारजों थासेयावबो मानो जाफुङाखिसै ST हिल कार्बि आंलंनि इस्युआ मानो सरकारजों थासेयावबो जाफुंहोनो हायाखिसै दिनै बेजों लोगोसे BTCआव मानो मोनसेबो लेन्ड पलिसि लाबोनाय जायाखिसै आरो बिनि अनगायैबो मानो BTC सरकार सालायनो थाखाय मोनसेबो रुल बानायनाय जादिया एक्सेप्ट मा होनना बुङो बेखौ BTC फान्ड रुलनि बादै बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो आरो गोदानै एनालाइज खालामनो सानाखै। खारन बेफोरो जोंनि गेजेराव माने डिभाइड एन्ड रुल जोंनि गेजेराव सौग्राव सौसि मोनसा मोनसि बेफोर थासारिखौ लाबोयो। जोंनि सार्थआ जाबाय जि एकर्ड दङ एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो जातिनि सार्थआव 6 सिडुलखौ मजबुत खालामनानै जोङो पलिटिकेल जोंनि जि रैखा कबच पलिटिकेल जोंनि जि राइट्स बेखौ जोङो एन्टारटेन खालामनांगौ एन्जय खालामनांगौ। फारसेथिं बर' कसारि काउन्सिलावबो गामि नटिफाइ खालामनानै समस्ति दानानै बाजेट प्रभिजनखौ बारायनानै बिसायख'थि खुंनानै बेखौ मजबुत लेभेलाव अट'नमास काउन्सिलखौ जोङो स्ट्रेंथेन खालामनांगौ। गोजोन्थों।
बाजाज कम्पानिनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।